आरो दिनैनि बे प्रग्रामाव फैनानै आंनि जोबोद मोजां नांबाय आरो बिसा कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि सारखौबो आं थेंक इउ बुंबाय आरो बे बर' सिनेमानि एक्टर एक्ट्रेस बिथांमोनखौबो आं थेंक इउ बुंबाय आरो गासैबो रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो आंनि खुलुमनाय आरो अननायखौ बाहरबाय आरो नोंथांमोना आंखौ एसां भट होना दिनै DID लिटिल मास्टारनि विनार बनायबाय बिनि थाखाय आं फिन नोंथांमोनखौ थेंक इउ बुंबाय आरो स्पेशली थेंक्स आंखौ इनभाइट खालामनाय सार नबजित नार्जारी सार आरो रंजित सारखौ स' गोजोन्थों थेंक इउ जय बर' हारिनि जय बर' हारिनि स' आगैनिसिम बान्था सफैदों दिबार लांफा बिथाङा आगैनि